हेलो रायजोफोर गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिजि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों बेसेबांबा गोबावनि उनाव फिन खनसेबाव फरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइथआउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर आं भिडिअ खालामनाया गोबाव जाबायमोन, नाथाय दिनैबो आं बानाया सानदोंमोन, थेवब्लाबो आङो बानायबाय। बे भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय बेनो रायजोफोर, जोंहा बिटिसिआवहाय बिटिसि बिसायख'थिया फैगासिनो दं, खाथिनिफ्राय खाथि, नङा होमबा? जों खोनादों सेप्तेम्बर दाननि गेजेरावहाय जागोन होननानै, माने फुजानि सिगां नङा होमबा? थ' जेन'हक दा बेखौनो लानानै आं नोंथांमोनजों फंनैसो सावरायनो नागिरदों। बे सावरायनो नागिरनाय मायाव होनोबा, माने सोरनि पार्टिया नैबे फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय आवगायनानै दं आरो सोरनि हानजाया पास फैखो। दा बिनि सायावहाय आङो माखासे आंनि मोन्दांथिजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय गिबियावनो जोङो रायखांनांगोन जे थांनाय जोंहा 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन, दा बे एकर्डनि उनावनो जोंहा बिटिसि बिसायख'थिया जादोंमोन, नङा होमबा? दा बावहाय सोर प्लास जादोंमोन आरो सोर माइनास जादोंमोन, नङा होमबा? दा बावहाय जोंहा मानगोनां जोंहा प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बिटिआर एकर्डनि दारै क्रेडिट मोनदोंमोन, नङा होमबा? आरो बे क्रेडिट मोननायनि गेजेरजों, बे दोहौनि गेजेरजों बिथांमोनहा मोनसे स्ल'गाननि दारैहाय दिनै सरकाराव फैदोंमोन। बे स्ल'गाना मामोन? रायजोफोर नोंथांमोना गासैबो गोसोआव दं, नङा होमबा? परिबर्तन सरकार, प्रमद बर' दरखार होनलायनाय, नङा होमबा? दा थेवब्लाबो बिथाङा गावनि जे एगेन्स्ट पार्टि जेरै बिपिएफ, नङा होमबा? बिपिएफ हान्जाखौ थेवब्लाबो बिथाङा गाहायाव खोख्लैनो हायाखैमोन। बिपिएफ हान्जाया बिथांनि गोजौआवनो देरहानानै थाबावदोंमोन। नाथाय बिथाङा ओरैबायदि सोलो आरो खायदा बाहायनायनि गेजेरजों खम बिबांनि मेजरिटियाव देरहादोंब्लाबो, खम बिबांनि एमसिएलएखौ लानानैब्लाबो बिथाङा गुबुनजों खायदा कौसल खालामनानै लोगो जानानै दिनै सरकार दादों आरो दिनैनि बिटिसि गभर्नमेन्टखौ, अर्थात बिटिआर सरकारखौ बिथाङा सालायगासिनो दं दासिमाव, नङा होमबा? दा बे आरोखि, नङा होमबा? थ' जेन'हक खायदा कौसल बाहायनायनि गेजेरजों बिथाङा बै समाव आग्रामा महिलारि सारखौहाय गाहायाव खोख्लैनानै दोनदों। सरकार दानायनि खाबुखौ गाथेनानै बिथाङा गावनो सरकार दादों, खम बिबांनि गेजेरजोंब्लाबो। थ' बे जाहैबाय, नङा होमबा? दानिया नैबे समाव, दिनैनि समावहाय रायज्लायनो गोनाङा बेसो जे दिनैनि समाव दोहौआ बोरैजों खारदों। दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों, माखासे बुस्थुफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो, ससियेल मिडियानि थ्रुयैबो जों हमदांनो हायो। दिनैनि समाव जों नुदों जेरावबो जेथिंबो बिपिएफनि दोहौ, जेरावखि रिलिज जाया मानो रोजा रोजा सुबुंनि बाना, ओरैबायदि मोनसे हाग्रामा महिलारि बिथांखौनो नांफिनगौ होननानै, हाग्रामा महिलारि सारनि सरकारखौ नांफिनगौ होननानै ओरैबायदि दोहौ जादों। दा बिपिएफआ मोनसे एखेबारे उसा जागासिनो दं आरोखि, गोजौआव फैगासिनो दं। नाथाय इउपिपिएलनि जे नुथाय, बे नुथाया ओरैबायदि माने गाहायाव खारगासिनो दं, गाहायाव। दा बे माब्रैहाय रायजोफोर? खोथाया जाहैबाय बिनि एग्जाम्पलखौ मानि थाखाय बिथांमोनहा जे गाहायाव फैगासिनो दं, बिनि एग्जाम्पलखौ आं दिनै होनोसै। एग्जाम्पल हिसाबै आं मोननै होनोसै। मोनसेया जाहैबाय ओरैबायदि रायजोफोर, फार्स्टआवनो माने टार्मिनेल पावार प्रजेक्ट, जाय आदानिनि, नङा होमबा? दा बेखौहाय बिथाङा ओरैबायदि सानदोंमोन जे बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ जुदि लाबोनानै होफैनो हायोब्ला माने रायजो राजाया खुसि जागोन। आरो मोनसे बेबायदि इन्डास्ट्रि बायदि बुस्थुखौहाय जुदि जोंनि गेजेराव लाबोनानै होफैयोबा बिटिआरआवहाय माने रायजो राजाया खुसि जागोन
खामानि मोनगोन बा माबा मोनगोन बेबायदि साननानै आरो बिथांमोना फोसावखादोंमोनबो जे एथ' हाजार साख्रि मोनगोन माबा मोनगोन होननानै नङा होमबा दा बेखौ लानानैनो रायजो राजाफ्रा बिथांजों क्रेडिट जागोन बिथाङा बेखौ लादोंमोन नाथाय थाङै थुङै बिथांनि साननाया फैलु बिथाङा जाय बुस्थुखौ क्रेडिट लानो नागिरदोंमोन नाथाय बे बुस्थुआनो बिथांखौ माइनाससो लाबोदों नङा होमबा जायनि थाखाय आदानिनि टार्मिनेल पावार प्रजेक्टखौबो रायजो राजा गायसन होआखिसै मानो होनबा बिथांमोनहा होखारहरजाबायसो गायनो होजायाखिसै बिनि नेक्स्ट एग्जाम्पल दिनैनि मस्ट एखेबारे भाइरेल जाबाय थानाय दानि नै दिनैनि समनि होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा जोंहा बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी जोंहा फेरेंगा बिथाङा बै समनिफ्रायनो फरेस्टआवहाय ओरैबायदि साख्रि होसिगोन ओंखारसिगोन माबासिगोन बे खोथाखौ बिराद गोबावनिफ्रायनो दामबोबाय थादों बुंबोबाय थादों मेल मिटिं जेरावखि जाया मिडियाफोरनि सिगाङावबो बुंबोबाय थादों दा बेखौ बै समाव बिथांमोना अपेन खालामाखैमोन मानो अपेन खालामाखै बै समाव थांबाय समा बहुद आरो बुंबोबाय बिराद गोबावनिफ्राय नाथाय थेवबो सम थासेयावबो बिथांमोना बेखौ मानो अपेन खालामनानै होआखैमोन साख्रिनि रिक्रुइटमेन्टखौ बै समाव मानो होआखैमोन नङा होमबा बेनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोना नैबे दानि फैबाय थानाय 25नि जे बिटिसि बिसायख'थि बेयाव क्रेडिट लानो थाखायनो बिथांमोनहा बै रिक्रुइटमेन्टखौ हथातै फोसावाखैमोन दोनथ'यै दिनै इलेक्सन फैथारनोसै समावसो बिथांमोना रिक्रुइटमेन्टखौ अपेन खालामना होबाय अपेन खालामबाय एग्जाम जाबाय रिजाल्ट आउट जाबाय दिनै रिजाल्ट आउट जानायनि गेजेरावहाय मा नुजाखो मा भाइरेल जाखो नोंथांमोना नुदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नङा होमबा दा बे जाहैबाय जोंहा नैबे सासे आइजो मादैया मा बुंखो मा फोरमायखो दा बिथांमोना सानदोंमोन नैबे साख्रि होनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि जे इउपिपिएल दोलो बे दोलोआ ओरैबायदि मोनसे क्रेडिट जागोन जोङो रायजो राजाजों मोजां मोनजागोन जे बिटिआर सरकारा परिबर्तन सरकारा ओरैबायदि साख्रि होबाय एथ'जन होबाय दा बाहाय परिबर्तन सरकार बा प्रमद बर' सरकारानो बा इउपिपिएल दोलोआनो मोजां बेबायदि सानगोन बिनिफ्राय जोंहा प्रफिट जागोन बा जोङो क्रेडिट मोनगोन नैबेखौ लानानै बिथांमोनहा नैबे साख्रिखौहाय दिनैनि गेजेरावसो अपेन खालामनानै एग्जाम खालामनानै रिजाल्ट आउट खालामबाय नाथाय बिथांमोना जेरै सानदों बेबो फैलुर बिथांमोनहा बेबो आरोबाव माइनास मिथिबायना आरोबाव माइनास बे माइनासआ जाहैबाय नैबे मादैनि बुंनाय रावानो फोरमान मानोना सिगाङाव बिथांमोना बुंदोंमोन परिबर्तन सरकार प्रमद बर' दरकार प्रमद बर'नि सरकारावहाय थाइसेबो जाख्ल'नाय जानाय नङा आरो गोरिब गोनां गासैबो समान मोनथाय मोनगोन आरो साख्रि बाख्रि थाइसेबो थाखा होआलासिनो मोनगोन बे बाथ्राखौ बुंदों नाथाय दिनैनि समावहाय मा भाइरेल जाबाय 8 लाख 9 लाख होआबा साख्रि मोना नङा होमबा दा बेयो मोनसे प्रुफ आरो बेयो मोनसे एग्जाम्पल बिथांमोननि गाहायाव फैनायनि दा बिथांमोना ओरैबायदि गाहायनिफ्राय गाहाय फैगासिनो दं बिथांमोना आरो जौखोनो हानाय नङा दा खोथाया बेसो 5 बोसोरल' खुंनायावनो जुदि प्रमद बर' बिथाङा पावारनिफ्राय बोख्लायजानांगौबा बा पावारनिफ्राय गोजानाव थानांगौबा गार्डि नागारनांगौबा दिनै बेसेबां लासिं सिं नङा होमबा मालाया खुंदों 15-16 बोसोर अबेबा पार्टिया दिनै बे पार्टिया 5 बोसोरावनो रायजो राजाजों नासयजायोब्ला बे बेसेबां लासिं सिं नङा होमबा थ' रायजोफोर दिनै बे जाय मादैया बुंदों बियो सासे इउपिपिएल दोलोनि गोख्रों सासे मावथिमोन बिथाङा ओरैबादि गावखौ बावसोमनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहाहोग्रा सासे सोद्रोमा दिनै बेबायदि सुबुंनावनो माने
थाखा बिबावबाय साख्रिनि मुङाव बेसेबां दुखुनांथाव अब्ला नों आं रायजो राजा पाब्लिकआ मा मोनगोन बिसोरबादि सासे बिबान गोनां बिसोरबादि सासे एरियाखौ दैदेनग्रा प्राइमारिखौ दैदेनग्रा लेभेलनि सासे दैदेनगिरियानो जुदि थाखा होनानैसो साख्रि लानांगौब्ला बिथांमोननि बै समनि परिबर्तन सरकाराव थाइसेबो थाखा नाङा होननायनि मुल्यआ बहा थाखो दा बे रायजोफोर बे मोनसे बिराद गिदिर मोनसे प्रुफ जाबाय बिथांमोननि नंखाय बुंनायनि दा जोबथारनायाव आं बेखौ बुंनो लुबैदों बेखायनो माने जाय बै समावहाय 2020 आवहाय जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बयनिफ्रायबो बांसिन मेजरिटि देरहानानैब्लाबो सरकाराव दानो हायाखै बे सरकाराव फैनो हायैया आं बुङो दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारि सारा ओरैबादि मोनसे खैफोदनिफ्राय बारग'नायसो जादों होननानै आं बुंगोन मानो बारग'दों बिथांजों इसोर दङ बिनि थाखायनो बिथाङा खैफोदनिफ्राय बारग'दों बे खैफोदा मामोन आरो मानि थाखाय बारग'दों होननानै आं बुंदों मानोना 2020 सननिफ्राय जेब्लानिफ्राय प्रमद बर' बिथाङा सरकार सालायनानै दैदेनबोदों दिनैसिम बिथाङा गावनि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसेबो दफाखौनो साक्सेसफुल खालामबोनो हायाखै आरो बिथाङा जाखिनि एग्रिमेन्टआव दङ बेखौ दिनैसिम आदाय खालामनानै लाबोनो हायाखै दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ होनो हायाखै एक्स ग्रेजिया होनो हायाखै मुंख्लं न'खरनो जेबो होनो हायाखै अनसुंथाइ होनो हायाखै साख्रि होनो हायाखै नङा होमबा दा थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जुदि बे 2020 आव सरकार दानानै चिफ जायोमोनब्ला बिनि बिबाना हाग्रामा महिलारि सारनाव थागौमोन आरो दिनैनि समाव जुदि हाग्रामा महिलारि सारा मावफुंनो हायामोनब्ला जेरै प्रमद बर'आ मावफुंनो हायाखै थिग बे रोखोम मावफुंनो हायामोनब्ला हाग्रामा महिलारि सारा बयनिफ्रायबो गाज्रिसिन गाहायाव गोग्लैगौमोन दा बियो बेखायनो आं बुंदों बिराद गिदिर खैफोदनिफ्राय बिथाङा बे 5 बोसोराव बारग'दोंसो दा बिनिखायनो आं बुंदों सैथोआ अरायबो जै जायो नंखाया जेब्लाबो देरहासार जानो हाया थाङै थुङै थुंगे होयो दा दिनै इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' बिथाङा बेबायदिनो जाफैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि मोनसे जौगागासिनो दं जौखोगासिनो दं बिथाङा ओरैबायदि माने क्रेडिट मोनगासिनो दं आरोखि दिनै रायजो राजा बिथांमोना गासैबो लोब लोब हाग्रामा महिलारि सारजों सापर्ट होदों जों नुदों ससियेल मिडियानि गेजेरजोंबाबो जों नुदों रायजो राजाफोरनि माखासे खुगानि रायज्लायनायफोरनिफ्रायबो जों खोनादों मिथिदों दा बे आरोखि रायजोफोर जिखुनुआनो जाया दिनै बे जोंहा मादै आइजोआ मा बुंखो गासैबो इउपिपिएल दोलोखौनो नागारदो रायजोफोर इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांजोबदो बे बाथ्राखौ सासे गोख्रों इउपिपिएलनि दैदेनगिरियानो बिदि बुंबाय अब्ला खोथाया जोब्बाय दा बेनो फोरमान थ' नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नुखाबायब्लाबो आं ससे होनसै सोरबाया बांसिना नुबाय बा सोरबाया नुबाय बा सोरबाया नुवाखै जानो हागौ थेवब्लाबो आं ससे होबाय नोंथांमोना बेखौ खोनासंदो आङो भिडिअ फैफिनला थेंक इउ बेखिनियानोसै स' बाय बाय आंहाबो फिसा हौवाया दङमोन दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन पासआथ' जाखादोंमोन जोंना फैसा हैनो हायैनि जायाखै सुनिबाराव लेंहरबाय सुनिबाराव थांबाय जोंनाव फैसा बिबाय 8 लाख ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया मा खालामनो मालायहा होलांबाय 8 लाख ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुग समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय आंनो गामि गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय बे समाव दोहौ जाबाय गिलु फालु दोहौ जाबोदों देरहादोंबो जोंनि कुसुग समस्तियाव जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन दा जोंखौनो नायफिना जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै
जोङो गुवाहाटियाव खरावसो केस हैनांसिगौ होनबासो बुजिसिगौमोन। थाइसेबो नाङा होनलाय। आं होनबाय आंनो नाङा, मालिकआ होदोंबाबो आं होआ, आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो। मानिया बे सारा। दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ। होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय। थाइसेबो फैसा नाङा होननाया, 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय। जोंनि एरियायावथ' गैया सासे। बेनो जाबाय परिबर्तना। सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा। इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो। एखमबा 1800, एखमबा 2000 लादों। बिनि फैसाखौबो मोनाखै आं। इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों। आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ, मिथिदों बोरो माने जेबो मोना होननानै रायो। एसे एनै मोनबाय हनै बेबो लोमा। 1 लाख थाखाखौनो आखाइयाव दैनो मोनाखिसै जोङो। सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखाइयाव दांनो मोना जोङो। होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ? फिसाफ्राबो साख्रि मोनाबा, सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव। जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन। 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ। आयौ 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 बिदि जायो। सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो। जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा।